बरायगिरि दङ आरो लोगोसे ओरैहायबो दङ दा लांगासिनो दङ जय आफा सिजिमा गसाइनि जय आफा सिजिमा गसाइनि जय आफा सिजिमा गसाइनि भिडिअ खालाम जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि गिदिंबाय दा गोदान जिथु दुमदोंमोन सारिफ्राय गिदिंनानै नेम बायदियै फालिगासिनो दङ दै जगसे मोजां लाबो बे हाफ्राव होनो गामिनि गामबुरा होनांगोन दे गामिनि गामबुरा दा गैया दे लांदो नों आफाद लांदो दे सासेल' हरदो दे माबानो हरदो अन्थाइ बे गय फाथैयाव गाइखेर फिदिं साइडआव दोन गय जरा फाथै जराखौ हरदो बेनिफ्राय बेखौ सोहरदो दे दै गोथार सासे हमथानांगौ हमजांदों ओमफ्राय हाब्लानो जागोन नोंहा माने नों हादो दे माने नों होदो नों होनाङालै दे खेबा हो नोङो अबानो होदो आंखौसो थिनबाय बे दे होदो दे नों होदो दे नों होथ'ना दे 한쪽으로 해보자. 이씨에게 비딩 내는 거. 네, 좀 비딩 건데. 네, 능어도 돼. 네, 능어도 돼. 네. 선바. Phơi, kami di mana phơi? Phơi, bawa. Kerja. Di phơi naik deh. Sembah. Coba pulang dah. Deh, pulang deh.